खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आरोबावनो आङो दखनानि मोनसे गुबुन भिडिअ लानानै फैबावबाय थ' नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे चेनेलावहाय आङो बरायनानै लाग्रोबाय थ' नोंथांमोना दिनैहाय नायलांनो फारि फारिनो बहुद बुरजा कालेक्सन सफैनानै दङ दै दायो आंनियावहाय थ' थेवबाबोनो आं हानायखिनिखौ आङो देखायनो नाजागोन हयथ'बा भिडिअ मोनसेयावबो जाजोबनाय नङा मोननै मोनथामसो जागोन हयथ' भिडिअफ्रा थ' नोंथांमोना जायफ्रा दखना लानो नागिरदों दायो हाबाव गाननो आरो क्रिसमासनि थाखाय नोंथांमोना मोनसिगोन आरोना थ' नायदो बिदिब्ला फार्स्टआवनो आङो नोंथांमोननो देखायनोसै नि लरेक्सनि कालेक्सन दायो ट्रेन्डिं सोलिदों लरेक्सनि कालेक्सन आरोना थ' आंनियावहाय मा कालेक्सन गोदानै सफैदों नोंथांमोना नायदोनै ओरैबादि मोजां खादै रेड जाखुमाक एकदम समायनाखा अल बडि नै साद्रियाबो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो आब'मोन आगैमोन सनाफोर नायदो नै ओरैबादि मोजां खादै साद्रिखौबो नायना लादो रेड कालार आरो लरेक्सनि जाय कालेक्सन सोंदोंमोन दायो नै ओरैबादि समायना फारौ मेगन आगर दानाय समायना समायफ्लेखादों दै कालारा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो खम बेसेनावनो नोंथांमोना मोजां बुस्थु नायदो नै आब'मोन आगैमोन नोंथांमोननि थाखाय ओरैबादि मोजां कालेक्सन आरोबाव बेबो मोनसे डिजाइनफोरखौ नायनानै लादो नै समायना लुखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लानो हागोन स्क्रिनाव होनाय WhatsApp नम्बराव नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां खादै आगरनि डिजाइनफोरखौ नायनानै लादो ओरैबादि समायना क्लाब क्लिपजों क्लाबनाय समायना रमायना जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नम्बराव अर्डार होना लादो नायदो नै आब'मोन आगैमोन बियो बेलेग मोनसे डिजाइनावबाव ओरैबादि समायना रमायना ओइ दखनाखौनो ओरैबादि समायना मोनबायना आङो साद्रि फिर बेरलांनानैहाय खारलांलायनायनि स्टाइल माबा मोसानो रिल्स बानायनो गोसो जालायबाय ओरैबादि समायनाखा जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नम्बराव अर्डार होनानै लादो बे गांसे साद्रि दङ आरो बेलेग मोनसे कालारनि दंबावो देखायनोसै नायदो नै बेबो मोनसे कन्ट्रास्टआवहाय आरोना साद्रिया ओरैबादि समायना जायनो जेखौ नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो एखेबारे मोजां जोब आरो सिनि क्वालिटिफ्रा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो नैबे दायो गिबियावनो आं देखायो नैबेखौहाय फार्स्ट देखायनोसै आङो ओरैबादि मोजां अल बडि दाखालिबो देखायदोंमोन बिराद डिमान्ड जानानै थादों जाय सोंहरदोंमोन दायो मोनफिनसिगोन थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजां पद्मनि दानाय सोंनाय दायो नायदो नै आब'मोन आगैमोन बयबो ओरैबादि मोजां मोनदों आरोना जायनियावनो सहैदों बेसोरनो मोजां मोनदों ओरैबादि मोजांखा बेयो सफैबावबाय दायो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नम्बराव सनाफोर ओरैबादि मोजां बेयो सफैबावबाय रिस्टक जाबावबाय दाखालि आनबक्सिं खालामनाय समाव देखायनायफोराथ' लोगो लोगो माने एडमिशन पेशेन्टफोरखौ एडमिशननि रायलाय हस्पिटालनिसो थांबाय होननानै गासिबो अर्डार जाजोब्बाय दाना आनबक्सिंआव देखायनाय लोगो लोगो दिनैसो फुङाव होलांफिननायनि बेयो आब'मोन आगैमोन जायनो नांगौ थाब अर्डार होना लाखादो नङाबा मोनस्लाबनाय नङा उनावहाय नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां नारेंखल डिजाइन आरोना ओमफ्राय सिगांथ' बेलेग डिजाइनमोन दायो बे सफैबावबाय दिनैसो रिस्टक जादों दै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो गैखालामोन बेयो आंनियाव स्टकआवहाय जेबो गैखालामोन दिनैसो रिस्टक जाफिनजोबनाय बेयो दायो नायदो नै आब'मोन आगैमोन बेबो सफैफिनबावबाय आरोना दिनैसो ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दायो आङो पद्मनि दानाय सोंनायखौ देखायजोबग्रोबाय आरोना दानिया आङो प्रिमियाम देखायनोसै प्रिमियाम ओरैबादि मोजां क्वालिटि सिगांहाय आङो सानफ्लावारनि फानहरनाया बियो बेलेग क्वालिटिमोन आरोना हेभि एसे गिलिर मोनोमोन दानियाबाथाय ओरैबादि मोजां माने पुरा ब्रेन्डनिजों मोनसेबो डिफरेन्स गैया दायो नायदो नै आब'मोन आगैमोन प्रिमियाम क्वालिटि देखायनोसै आं दायो ओरैबादि मोजांखा दै लेसल' मोनलायखायो गुरैनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो बे एकदम
प्रिमियाम होनबाथाय पद्मनिनि गोजौआव दै क्वालिटिफ्रा ओरैबादि मोजां पद्मनिनि क्वालिटियाबो हाया बेजों ओरैबादि मोजांखा दायो नायदो नै आब'मोन आगैमोन प्रिमियामावहाय पिस्ता कालारनि ओरैबादि इउनिक खाना कालाराबो बेबादि कालारखौहाय मोनबाय थाया आरोना बेलेग माने एसे ग्रीन टाइप मोनब्लाबो बियो बेलेग जायो नाथाय ओरैबादि इउनिक कालार गोदान डिजाइन दानाय बियो प्रिमियामनि एखेबारे दायो नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा बेयो आंनि फेभरेट खादै ओरैबादि मोजांल' मोनखायो आङो बेखौहाय कालारखौनो ओमफ्राय कन्ट्रास्टआव अल बडि ओरैबादि मोजां प्रिमियाम क्वालिटि एकदम दांबाथाय खाथियाव नुबायथाय बेखौहाय माने बासिनो हाया आरो रावबो बासिनो हाया बेखौ दैबाथाय बेलेगखौ दैनो गोसो जाया दांनो गोसो जाया आरो रावबो दायो नायदो नै बेबी पिंक कालाराव ओरैबादि समायनाखा जाय बेखौ मोनगोन बियो ओरैबादि सेटिसफाइड जाखागोन आरोना दायो थांगासिनो दं नालाय माखासेफोरनिया दाखालि देखायनानैहाय अर्डार खालामनायफोरनिया ओरैबादि मोजांखा सनाफोर ओमफ्राय बुंनोनो हाला बेखौहाय जेबो थ' आब'मोन आगैमोन बिदिब्ला आङो दिनै बेमानि कालेक्सनखौल' आङो देखायथ'नोसै आरोबावनो दंबावो बहुतनो कालेक्सन पद्मनिनि थ' पद्मनि दानाय सोंनाय पद्मनि सुइसबा गोबां दङ आं नोंथांमोननो गासैखौबो फारि फारि आं देखायलांगोन थ' दिनैहाय आंहा एसे समा आंखाल नालाय समनि प्रब्लेम बेखायनो आङो बेमानि कालेक्सनफोरखौ आं देखायबाय नोंथांमोननो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै ला नङाबा उनावहाय नोंथांमोना सोंहरबाबो मोननाय नङा आरोना दायो क्रिसमासनि सिजन हाबानि सिजन नालाय सियानो बारा मोनलाया बयनिबो सिम गोजोन्थों